जोंनि हारिया गोग्लैसोनांना थानाया बे नङा जे गुबुन हारिया जोंखौ फेसा मेगनजों नायो। जोंनि हारिनि गोग्लैसोनांना थानाया बे नङा जे गुबुन हारिया जोंखौ फेसा मेगनजों नायो। जोंनि हारिया गोग्लैसोनांना थानाया बेसोदि जोंनि गियानि गुनि सुबुंफोरा गोरोबनानै खौसेयै हाबा मावनो हाया। बिबेकानन्दआ फंसे बाथ्रा बुंदोंमोन, सिखार, खौसे जा आरो गोहो गोरा जा। मानोना बोलि होनायाव जेब्लायबो बोरमाखौल' बाहायो, मोसाखौ बाहाया। बेनिखायनो सिखार, खौसे जा, गोहो गोरा जा आरो मोसा बायदि जा। जिउआव ना आंगोफोर, ओरैबायदि सुबुंजोंसो लोगो जा जेराव खैफोदनि समाव अराय सम सायखं बायदि थाफानाय आरो नों गोरोन्थि मावब्ला आयनाफोर बायदि महरखौ दिन्थिना होनाय। मानोना सायखंआ माब्लाबाबो नोंखौ नागारा आरो आयनाया नोंनि महरखौ माब्लाबाबो उल्था दिन्थिया। खायफा मानसिफ्रा सोङो, नों दानफायाव बेसेबां खामायो? बे नङा जे नोंनि खहाखौ सुफुंनो थाखाय सोङो, बिनि थाखायसो नोंखौ बेसेबां सनमान होथावना सोङो, बिनि थाखायसो नोंखौ बेसेबां सनमान होजायो। मानोना संसारा आजिखालि रांजोंसो खारसै, मान सनमानाबो फैसाजोंनो मोनजोबसै। जों गावनि थांखिसिम मोनहैनो थाखाय गोहोनि अनगायै धैर्य एबा सहायनो हानाय गुनखौसो बांसिन गोनां जायो। मानोना गोहोआ अर बायदि खामब्लावो आरो जोबस्रांलाङो, नाथाय धैर्य सहायनो हानाय गुना दै बायदि गोजोन निजोरा सुदेम जानानै थायो। जों बयबो सानो नङा होमबा, मोजां समा फैथों, मोजां समा सफैग्रोथों, अब्लानो आं बायदि बायदि हाबा मावनो लानायखौ मावगोन। आसलथे नों मोजां समखौ नेदोंब्ला नों गोबां गोरोन्थि मावदों। मानोना मोजां समा माब्लाबाबो फैया। जि समा सोलिबाय थादों बे समखौनो नों मोजां खालामनानै लानांगोन। आरो समाथ' मोजां गाज्रि जेबो गैया, समा समानोखा। बे अराय सम रावखौबो नेथ'वा थाथ'वा, मेङा जिया बाया, गावनि खारथाय दिगजों खारबाय थायो। गोजोन्थों।